खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिजनी नोगोर बर' समाजजों खुंजानाय लांदां बैसागु फोरबोआव सुबुंनि होंगो दोंगो। दुलाराय गुवाहाटी फरायसा आफादा मुख'लि बिहु खुंदों। खोला बेलथला गोजौ फरायसालियाव 9 मेनिफ्राय 11 मेसिम बहागि उत्सव खुंगोन। बासबारियाव दाम्फारनि हुख्रेमनायाव मानासनिफ्राय ओंखारबोनाय मैया थैदों। त्रिपुरायाव BSF आसाम राइफल्सआ 10.38 कौटि रांनि 1 लाखनिबो बांसिन जाबा टेब्लेट जब्द खालामदों। NSCN केडारनि लिंकमेनआ सराइदेवआव हाथियारजों लोगोसे हमजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि बिजनी बान्दो गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बिजनी नोगोर बर' समाजा रुफाथि मायथाइ रंजालि बैसागु फोरबोखौ साननैनि हाबाफारिजों जोबोद गाजा गोमजायै खुंफुङो। 16 एप्रिल नैथि सानखालि बेलासे समाव मोन 19 फारानि हौवा हिन्जावफोरा लांदां बैसागु फोरबोआव गाजा गोमजायै बाहागो लानानै बादायलायो। बे बादायलायनायाव दोरोङारि दामजुजों मोसानाय आरो रोजाबनायाव लाइमोन नोगोरनि मोसाखावरिफोरा सेथि बान्थाखौ मोननो हादों। बेबायदियैनो दामजु गैयाजासे केसेट एबा ट्रेकजों मोसानायाव माइनाव नोगोरनि मोसाखावरिफोरा सेथि बान्थाखौ मोननो हादोंमोन। बेनि उनाव मोनाबिलि 8 रिंगायाव गासै 4 देंखोगिरि फारियै काश्मीरी ब्रह्म, प्रिया नार्जारी, सन्जीब नार्जारी आरो बिबुंसार गयारीमोना हरनि 12 रिंगासिम देंखो बोनानै रोजा रोजा सुबुंनि गोसोखौ रंजाहोनो हादोंमोन। मख'नो गोनांदि नैथि सानावनो फुंनि समाव बिजनी नोगोर बर' समाजा बिजनी नोगोर सिंनि लामाफोराव हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन। बे हारिमुआरि हानजा सुरनायाव 1 नं काबुलि बागाना हौवा गोदान, रिंखांपुरिया हिन्जाव गोदान, लाइमोन नोगोरा ना गोग्रोमनाय, दैमापुरिया मैगं खाहैनाय, सुदेमपुरिया एम्फौ फिसिनाय, माइनाव नोगोरा बैसागु मोसानाय लोगोसे 1 नं दैमु नोगोर, 3 नं दैमु नोगोर अनसायपुरी, बड'फा नोगोर, दिदोमपुरी, दैमालु नोगोर, निजोमपुरी, जौगापुरी बायदि फाराफोरा हौवा हिन्जाव बयबो लामा लामा बैसागो मोसानानै दिन्थियो। लोगोसे बिजनी नोगोर बाथौ गौथुमा बाथौ आरज मेथाइ रोजाबनानै बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हादोंमोन। हारिमुआरि हानजा सुरनायाव बे हानजा सुरनायाव खमैबो 500 सुबुङा बाहागो लादोंमोन। दुलाराय गुवाहाटी फरायसा आफादा मुख'लि बिहु खुंदों। गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदि जाज फोथाराव मुख'लि बिहु खुंफुंदों दुलाराय गुवाहाटी फरायसा आफादा। बेनि अनगायैबो बिहु फालिथायनि समाव फरायसा आफादा गुबुन गुबुन सुबुंफोरखौ मान बावदोंमोन। पद्म भूषण मोसानायनि गुरु जतिन गोस्वामी, पद्मश्री डक्टर अनिल कुमार बर', गीता उपाध्याय, साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि खन्थाइगिरि समीर तान्ति आरो गुबुन गुबुन बिथिङाव रायजोखौ मुंदांखा खालामनाय मानगोनां सुबुंफोरखौ मान बावदोंमोन। मख'नो गोनांदि बिहु मोसानाय हाबाफारियाव गोबां मुंदांखा बिहु मोसाखावरि हानजा, 100 राभा मोसागिरिफोरनि सतार मोसानाय, 100 लाइमोनफोरनि बरताल मोसानायखौ बिहु फालिथायाव दिन्थिफुंनाय जायो। खोला बेलथला गोजौ फरायसालियाव 9 मेनिफ्राय 11 मेसिम बहागि उत्सव खुंगोन। मख'नो गोनांदि बृहत्तर बेलथला बहागि उत्सव आफाद बनगावआ 9 मेनिफ्राय 11 मेसिम खोला बेलथला गोजौ फरायसालियाव बहागि उत्सव खुंगोन। बे बोसोराव बृहत्तर बेलथला बहागि उत्सव आफादा गावनि मावथांखिफोरनि गेजेरजों समाजारि बिबान होनायनि आयदाखौ जौगाहोनो थांखि लादों आरो बे समाजारि बिबान होनायनि आयदाया फैबाय थानाय बोसोरफोराव सोलिबाय थागोन। खौरां बिजोंनि गेजेरजों फालिथाय आफादनि आफादगिरि जयन्त कुमार दासआ बहागि उत्सव खुंनाय हाबाफारिनि गेजेरजों सासे मुंदांखा महरगिरि रुंसारि राजीव सयकियानि नखरनो 1 लाख रां गथायनाय जागोन होननानै मिथिहोदों। सालबारि महकुमानि सिङाव थानाय बासबारिनि फातिमाबाद साहा बागाननि मायंपारा कल'नियाव दिनै फुंनि समाव दाम्फारनि हुख्रेमनायाव मासे मैया दुखुनांथावै थैनाय जाथाया मिथिंगा मोजां मोनग्रा रायजोखौ दुखु मोनहोदों।
मख'नो गोनांदि मुलुग दोरोङारि नेरसोन थावनि हायुङारि मानास हाग्रामानि खाथियाव थानाय फातिमाबाद साहा बागाननि मायंपारा कल'नियाव दाम्पारनि हुख्रेमनायाव थैनाय मैया हायुङारि मानास हाग्रामानिफ्राय ओंखारबोनानै हायुङारि हाग्रामा थांनाय लामा बारनो नागिरनायाव अन्थाइ बाला लांनाय गोख्रै खारथायनि गंसे दाम्पारा मैखौ जोबोद गोजान सौख्रांहरो जाहोनाव दाम्पारनि हुख्रेमनायाव गेब्लेजोबो मैया मैखौ सौख्रांलांनाय दाम्पारा जाथाय जानाय जायगानिफ्राय खारखोमालाङो। मख'नो गोनांदि मुलुग दोरोङारि नेरसोन थावनि हायुङारि मानास हाग्रामायाव थांनाय गाहाय लामानि अनगायैबो हाग्रामानि खाथि खाला थानाय लामाफोराव गोबाव समनिफ्रायनो दाम्पारजों लोगोसे गुबुन गुबुन गारिनि थांलाय फैलाय आरो आयेन बेरेखायै गोख्रै खारथायजों थांलाय फैलाय जानाया गोबां हाराव बांदोंब्लाबो हान्थामेला बिफान पुलिस खुंथाया होबथायैनि अजद सिखांदों। जायनि थाखाय हायुङारि मानास हाग्रामानि मासे दाय गैयै मैया गोख्रै खारथायनि दाम्पारनि हुख्रेमनायाव थैनायखौ गोबानानै लानो गोनां जायो। बे बिथिङाव गारिनि गोख्रै खारथायखौ होबथानायनि राहा लानो पुलिस खुंथायखौ दाबि खालामदों मिथिंगा मोजां मोनग्रा रायजोआ। त्रिपुरायाव रैखाथि हानजाफोरा मोननै गुबुन गुबुन अपारेशनाव 10.38 कौटि रांनि 1 लाखनिबो बांसिन जाबा टेब्लेट जब्द खालामदों। गिबि अपारेशनाव सीमा रैखाथि हानजा एबा BSFआ सेपाहिजाला जिल्लायाव भारत बांलादेश सीमा खाथियाव सिखाव फालांगि खालामनो नाजानायखौ फेलें खालामदोंमोन। जर'खा इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै बर्डार आउटपस्टनि NC नगरनि रौनियाफोरा गेजेर हायुङारि सीमा खाथियाव सन्देह गोनां थांलाय फैलायखौ नोजोर होयो अब्ला सिखाव फालांगिरिफोरा भारतनि हायाव कनसाइनमेन्टखौ गारनानै खारखोमालाङो। बेयाव गासै 4.38 कौटिसोनि 43,800 जाबा टेब्लेटफोर थानाय 21था पेकेट बोखांनो हादोंमोन। बे सानखालिनो त्रिपुरा सीमायाव थानाय गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय 3.28 लाख रांनि उफेरा बेरेखा बेसादफोरबो जब्द खालामनाय जादोंमोन होननानै BSFआ फोरमायदों। बेनि अनगायैबो गुबुन जथाय अपारेशनाव आसाम राइफल्स आरो डाइरेक्टरेट अफ रेभिनिउ इन्टेलिजेन्सआ 12 एप्रिल खालि त्रिपुरानि तेलियामुरायाव गंसे गारिनिफ्राय सानै सुबुंखौ हमनानै 6 कौटिसो बेसेननि 60,000 जाबा टेब्लेट बोखांनो हादोंमोन। हमजानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ इलबार हुसेन आरो मोहम्मद जुबेर मोहम्मद होननानै सिनायथि होदों। आसाम पुलिस आरो आसाम राइफल्सनि जथाय अपारेशन खालामनायाव रायजो गेजेरारि सीमा चराइदेव जिल्लानि सिंग्लु फोथाराव होबथा जानाय आफाद NSCNजों सोमोन्दो थानाय 3 सुबुंफ्रा हमजादों। हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव आफादनि 2 सांग्रां केडारफोर लंमा कायनायाक आरो जांमा कायनायाक लोगोसेनो लिंकमेन पांकम कायनायाक होननानै मिथिहोदों। अपारेशननि समाव रैखाथि हानजाया दायनिगिरिफोरनि आखाइनिफ्राय गंसे 7.65 mm पिस्तल, गंसे राइफल्स आरो 4 राउन्ड गोथां गुलि बोखांनो हादों। बेजों लोगोसेनो नोगोद 1.5 लाख रां, दाबिनाय रां आरो गोबां आयेन बेरेखा फोरमानलाइफोर जब्द खालामनाय जादोंमोन। बे समाव चराइदेव पुलिस थानायाव 3खौबो सोंनाय फिननाय खालामनाया सोलिगासिनो दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।